बुहुमनाङैनो गोबां मुंदांखा जानानै थानाय गोबां मानसिफोर व्यक्तिफोर दङ जायफोरा थैनानै थांबाय आरो माखासेफोरा दाबो दङ बेबायदि सोमोनांथावै मुंदांखा बुहुमनाङैनो मोनथिजानाय बेबायदि सुबुंफोर दङ जेरै आइनस्टाइनमोन जेरै किम जं हिटलार डार्विन ओबामा बेफोरबायदि गोबां सुबुंफोर दङ जाय सुबुंफोरा सोमोनांथाव खामानिफोर मावनानै बुहुमनाङैनो मोनसे मुंदांखाखौ लानानै दङ थिग बेबायदिनो प्रियफोर जोंनि भारतनिफ्राय बुहुमनाङैनो मुंदांखा जानानै थानाय महात्मा गान्धी आरो बेजों लोगोसे गोबां दङ नाथाय आङो दिनै आंनि बे भिडिअ'आव महात्मा गान्धीनि बाथ्रा बुंनो थांगासिनो दङ इएस अनजाग्रा प्रियफोर जाय महात्मा गान्धीया जोंनि गोथार बाइबेलखौ देहेन खालामदोंमोन जाय महात्मा गान्धीया जिसु ख्रिस्टनि फोरोंनाय जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ मोजां मोनोमोन नाथाय महात्मा गान्धीया जिसु ख्रिस्टखौ नाजावनो हायाखिसै ख्रिस्टियान जानो हायाखिसै बेनि भितरनि बाथ्रायालाय माथो दङमोन दा बेफोर गासै बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो बेखेवनानै होनो थांगासिनो दङ जाय महात्मा गान्धीखौ जों बयबो मोनथिगौ रावबो दिनैनि भारतनि सुबुंफोरा महात्मा गान्धीखौ मोनथिया होननानै रावबो बुंनो हानाय नङा जों फोथायारिफोरनि गेजेराव रावबो बुंनो हानाय नङा जे महात्मा गान्धीखौ आं सिनाय मोना होननानै बयबो बेखौसो बुंगोन आं महात्मा गान्धीखौ सिनायगौ मानोना जों जिखौ पकेटाव सोनानै लायो जिखौ फैसा होननानै बुङो जों रां होनो बे राङावनो बिनि महरा थायो दा बेवहाय महात्मा गान्धीखौ बयबो सिनाय मोनो आरो बिथांखौ फादार अफ नेशन होननानैबो बुङो मानगोनां महात्मा गान्धीया जिसु ख्रिस्टनि बिसय ख्रिस्टियान सुबुंफोरनि बिसय गोबां बाथ्राफोरखौ बुंनानै गालांदों दा अनजाग्रा प्रियफोर बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय महात्मा गान्धीया थारैनो मा बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायगोन गोथौ बाथ्रा फारसे आवगायलांनायनि सिगाङावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायहरनो हास्थायदों सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलाव नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन जे इयुननि समाव बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ नोंथाङा मोनबाय थानो हायो आरो लोगोसेयैनो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै गालांगोन नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि फोथायारि बिदा फंबाय गासै सुबुंफ्रा मोनथिनांगौ होननानै अब्लाना नोंथाङा बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो दे अब्ला प्रियफोर जोङो समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि महात्मा गान्धीया जेब्ला गुजरातनि सामालदास कलेजाव फरायबाय थादोंमोन बे समाव बेनि जिउआव ख्रिस्टियानफोरखौ लानानै गोबां बाथ्राफोरखौ बियो खोनादोंमोन आरो बे बाथ्राफोरानो जाहैबाय ख्रिस्टियानफोरा हिन्दुफोरखौ कनभार्ट खालामदों ख्रिस्टियानफोरा हिन्दुफोरनि न'आव थांनानै मानसिफोरखौ ख्रिस्टियान खालामो आरो ख्रिस्टियान खालामनायाव बाप्तिस्म होयो आरो मोसौ बेदर जाहोयो आरो जौ लोंहोयो होननानै महात्मा गान्धीनि खोमायाव बेफोर बाथ्राफोरा हाबनानै दङमोन जि समाव बियो स्कुल लाइफआव दङमोन सामालदास स्कुलाव गुजरातनि सामालदास स्कुलाव दङमोन बै समाव बेफोर गासै बाथ्राफोरा बेनि खोमायाव हाबनानै दङमोन आरो महात्मा गान्धीया बेफोरबायदि बाथ्राफोरखौ सयज खालामनो हायै जादोंमोन ओरैबायदि मुगैनाय बिनि गोसोआव ख्रिस्टियानफोरखौ लानानै जिसु ख्रिस्टखौ लानानै ओरैबायदि मुगैयोमोन जेरावहाय बियो नायनोनो हायामोन ख्रिस्टियान होनबाथाय बियो मुगैनाय मोनोमोन मानोना मोसौ बेदर जाहोयो होननायखौ खोनानाय लोगो लोगोनो आरो जौ लोंहोयो होननायखौ खोनानाय लोगो लोगोनो बिनि गोसोआव ओरैबायदि मोनसे मुगैनाया हाबनानै दङमोन आरो बै समाव भारताव ब्रिटिश सासना सोलिदोंमोन ब्रिटिशफोरा भारतखौ सासन खालामदोंमोन दैदेनदोंमोन आरो महात्मा गान्धीया सामालदास कलेजावनो HSLC मेट्रिकखौ पास खालामबाय आरो बेनि उनाव 4 सेप्तेम्बरनि 1888 4 सेप्तेम्बर 1888 आव बियो इंलेन्डनि लन्डननि इउनिभारसिटियाव थांनायसै गोजौ शिक्षा लानो थाखाय फार्दार शिक्षाखौ लानो थाखाय महात्मा गान्धीया इउनिभारसिटि कलेज लन्डन इंलेन्डआव सहैबाय आरो बेयाव बेनि जिथु लानांगौ बाहागोमोन बे जाहैबाय ल' आयेननि बिसय सोलोंनो थाखाय महात्मा गान्धीया इंलेन्डआव लन्डननि इउनिभारसिटियाव सहैदोंमोन जेब्ला महात्मा गान्धीया लन्डननि इउनिभारसिटि कलेजाव जेब्ला क्लास खालामजेनबाय अब्लाना बियो नुनो मोनबाय जे बयबो गोबां मानसिफ्रानो बेयावहाय ख्रिस्टियान गोजा आरो मोनसे बाथ्राया जाहैबावबाय जि कलेजाव बियो थांदों जि इउनिभारसिटियाव दंहैयो बेयावहाय जिथु आयेननि लेखा जिथु फरायगोन बेनि अनगायैबो निउ टेस्टामेन्ट बाइबेलनि निउ टेस्टामेन्टखौ फरायनायाबो मोनसे रुल मोनसे साबजेक्ट जानानै दङमोन जिहेतु महात्मा गान्धीनि गोसोआव ख्रिस्टियाननि बिसय मुगैनाया हाबनानै दङमोन मानोना बियो जेब्ला भारताव दङमोन जि स्कुलाव फरायबाय थादोंमोन बै समावनो बेनि खोमायाव हाबदोंमोन दि ख्रिस्टियान जायोब्ला दुगैनांगौ फैयो बाप्तिस्म होयो आरो जौ लोंहोयो आरो मोसौ बेदर जाहोयो होननानै बिनि खोमायाव जिथु हाबनाय बाथ्राफोर बे बाथ्राया बेखौ ओरैबायदि ख्रिस्टियानखौ मुगै होनानै दोनदोंमोन जेरावहाय बियो फरायनो थांदोंमोन बैयावबो बेनि थाखाय बियो
दान्दिसे समखौ गोब्राब मोनदोंमोन आरो बियो ख्रिस्टियान मानसिफोरजों लोगो जायाखैमोन, हारसिं थादोंमोन। नाथाय माखासे दिनफोर बारलांनायनि उनाव सासे प्रफेसारआ बेजों लोगोसे मोजां रायज्लायबाय आरो मोजां थुलुंगा होबाय आरो बेनि उनाव बेखौ महात्मा गान्धीनो निउ टेस्टामेन्टखौ फरायनो थाखाय थुलुंगा होबाय जे बेयाव बेबायदि नङा, बाइबेलाव बेबायदि लिराखै जेरावहाय जौ लोंनांगौ, जेरावहाय मोसौ बेदर जानांगौ, बेफोरबायदि बाइबेलाव जेरावबो लिरनाय गैया। सोरबा जुदि बेबायदि खालामदोंब्ला बियो गोरोन्थि जादों होननानै बै प्रफेसारआ महात्मा गान्धीखौ मोजाङै बुजायनायसै एबा फोरोंनायसै। बेनि उनाव महात्मा गान्धीया प्रफेसारनि बुंनाय बायदियै निउ टेस्टामेन्ट बाइबेलखौ देहेन खालामबाय, फरायबाय आरो बाइबेलखौ फरायनानै जिसु ख्रिस्टनि फोरोंनाय बाथ्राफोरखौ मोजां मोनबाय, जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राफोरखौ मोजां मोनबाय, जिसु ख्रिस्टनि फोरोंनाय टेकनिकफोरखौ मोजां मोनबाय आरो बेबायदिनो महात्मा गान्धीया बाइबेल निउ टेस्टामेन्टखौ कमप्लिट फरायजोबनानै फोजोबबाय। बेनि उनाव बिनि जिथु सोलोंनांगौ जिथु कर्सफोर दङमोन बेखौबो महात्मा गान्धीया फोजोबनानै गावनि हादोराव फैफिननायसै। आरो बेनि उननि बाथ्राखौ जों बयबो मोनथिगौ, महात्मा गान्धीया भारत हादरखौ उदांस्रि खालामनो थाखाय, ब्रिटिशफोरनि आखाइनिफ्राय उदांस्रि खालामनो थाखाय मा मावबोखो बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिगौ। बियो उदांस्रिनि खामानियाव गावखौ बावसोमबाय। दा बाथ्राया जाहैबाय महात्मा गान्धीया बाइबेलखौ एसेबां देहेन खालामबाय, जिसु ख्रिस्टखौबो एसेबां मोजां मोनबाय, जिसु ख्रिस्टनि बुंनाय, जिसु ख्रिस्टनि फोरोंनाय मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ महात्मा गान्धीया मोजां मोनबाय। नाथाय महात्मा गान्धीया ओरैबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां जाबाय, ओरैबायदि बाथ्राखौ बुंबाय, बे बुंनाय बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों। बेखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायगोन। महात्मा गान्धी सेज he believes in Christ but not Christianity। बेनि ओंथियानो जाहैबाय महात्मा गान्धीया जिसु ख्रिस्टखौ फोथायो, नाथाय ख्रिस्टियानखौ फोथाया। ख्रिस्टियाननि सिङाव थानाय जिथु सुबुंफोर दङ बे सुबुंफोरखौ फोथाया होननानै महात्मा गान्धीया बुंबाय। नाथाय आं जिसु ख्रिस्टखौ फोथायो होननानै। मानो बेखौ बुंनो गोनां जाखो? हयथ' बै समाव महात्मा गान्धीजों जाय ख्रिस्टियानफोरा दङमोन, जाय सुबुंफोरखौ, जाय फोथायारिफोरखौ महात्मा गान्धीया गावनि मेगनजों नुदोंमोन, हयथ' बै समाव बै नुजानाय महात्मा गान्धीजों नुजानाय फोथायारिफोरा जिबायदि जिसु ख्रिस्टआ टिचिं होदों, जिसु ख्रिस्टआ जि बाथ्राफोरखौ फोरोंदों, बैफोरबायदि बाथ्राफोरखौ जोंनि ख्रिस्टियान सुबुंफोरा फल' खालामाखै, जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राफोरखौ लायाखैमोन। बेनिखायनो महात्मा गान्धीया बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों दि महात्मा गान्धी सेज he believes in Christ but not Christianity होननानै बे बाथ्राखौ बुंनो गोनां जाबाय। आं जिसु ख्रिस्टखौ फोथायो, जिसुखौ आङो फोथायो, नाथाय ख्रिस्टियानाव थानाय ख्रिस्टियान सुबुंफोरखौ आङो फोथाया होननानै बुंनो गोनां जाबाय। जिहेतु बाइबेलाव जिसु ख्रिस्टआ जोंखौ जौ लों होननानै बुङाखै, नाथाय बाइबेला जोंखौ बेखौसो बुंदों, नोंसोरो फेनायजों दाफे होननानैसो बुंदों। हयथ' महात्मा गान्धीनि नोजोराव गोबां ख्रिस्टियानफोरा जौ लोंनानै थाबाय आरो जौ लोंनायखौ महात्मा गान्धीया नुबाय आरो हयथ' गोबां मानसिफोरखौ मोसौ बेदर जानायखौ नुबाय। मानोना महात्मा गान्धीनि गोसोआव मोसौ बेदर जानाया गोबां मुगैथावनामोन। नाथाय बाइबेला जोंखौ बेखौ बुङाखै, मोसौ बेदर जा एबा दाजा, बे बिसयाव मुं खारिनानै जोंखौ बुङाखै। दा बेफोरबायदि जिखौ महात्मा गान्धीया मोजां मोना बेबायदि खामानि मावनायखौ हयथ' महात्मा गान्धीया गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरखौ नुबाय। बेयावखायनो बियो बुंनो गोनां जाबाय जे आं जिसु ख्रिस्टखौ फोथायो, जिसु ख्रिस्टनि बुंनाय मोनफ्रोमबो बाथ्राफोरा मोजां बाथ्रा। नाथाय जिसु ख्रिस्टखौ जायफोरा फोथायो, ख्रिस्टियानिटियाव जायफोरा दङ, फोथायारि जानानै दङ, बिसोरो फोथायजाथावना नङा, जिहेतु जिसु ख्रिस्टनि बुंनायखौ लायाखै। बे ओंथिनि थाखाय महात्मा गान्धीया जिसु ख्रिस्टखौ नाजावाखसै, जिसु ख्रिस्टखौ लानो हायाखसै। बेनिखायनो बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों जोंखौ, माथाइनि 5:6। बेबादिनो नोंसोरो मानसिफोरनि सिगाङाव स्रां जा, मानसिफ्रा नोंसोरनि गाहाम मावनायफोरखौ नुनानै सोरगोआव थानाय नोंसोरनि बिफाखौ बाख्नायगोन। प्रेज द लर्ड। इसोरनि बोसोना मा बुंदों? जिसु ख्रिस्टआ माखौ बुंदोंमोन? बेबादिनो नोंसोरो मानसिफोरनि सिगाङाव स्रां जा। मानसिफोरनि सिगाङाव स्रां जानो थाखाय जोंखौ बुंदों। जोंनियावथ' लाइट गैया जों स्रां जानो होननानै, नाथाय बे ओंथिया जाहैबाय जोंनि मावनाय दांनायनि गेजेरजों जोङो जिसु ख्रिस्टखौ दिन्थिनो थाखाय होदों। जेराव महात्मा गान्धीया मानसिफोरनियाव, फोथायारिफोरनियाव बेखौ नुवाखसै, जायनि जाहोनाव बे बाथ्राखौ बुंनो गोनां जाबाय जे महात्मा गान्धी सेज he believes in Christ but not Christianity। बे बाथ्राखौ बुंनो गोनां जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, महात्मा गान्धी बायदि गोबां सुबुंफोर दिनै भारताव दङ जायफोरा ख्रिस्टियान फोथायारिफोरखौ नायो, ख्रिस्टियान फोथायारिफोरनि साल सलनफोरखौ नायो आरो ख्रिस्टियान फोथायारिफोरनि साल सलनफोरखौ जेब्ला गाज्रि नुगोन, हयथ' बिथांमोनाबो बेबायदिनो उनफिननानै थागोन आरो उनफिननानै दङ जे माथो ख्रिस्टियान सुबुंफोरा मोजां नङा, ख्रिस्टियान सुबुंफोराबो जौ लोङो।
बायदि बायदि बेसादफोरखौ बाहायो, बायदि गाज्रि खामानि मावो, नांज्लायो, खमज्लायो, मानसि सिथारो। जेरै जों बिसोरबो बेबायदिनो बे बाथ्राया सेम जायो, सेम नुजायो। दा बेवहायनो महात्मा गान्धीयाबो बेखौनो बुंदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनै इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ बुंदों, नोंसोरो संसारनि स्रां जा आरो गुबुननि थाखाय स्रां जा आरो मावनाय दांनायजों प्रभु जिसु ख्रिस्टखौ दिन्थि। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, जिहेतु महात्मा गान्धीयाबो बुंदों जिसु ख्रिस्टखौ फोथायो, नाथाय ख्रिस्टियानिटियाव थानायफोरखौसो आं फोथायाखिसै होननानै। दा गोबांफोराबो हयथ' बेबायदि बुङो। जों जेन बेबायदि दाजाथों, नाथाय जोङो जिसु ख्रिस्टनि बुंनाय बायदि जोंनि मोदोमजों, जोंनि मावनाय दांनायजों, जोंनि आखल आखुजों, जोंनि केरेक्टारजों जों जेन जिसु ख्रिस्टखौ दिन्थिनो हायो, जों बेखौ लक्ष्य लाखिनानै, बेखौ थांखि लाखिनानै बेखौनो मावनो जोङो होसोनांगौ। जोंनि रायज्लायनायजों जोङो जिसु ख्रिस्टखौ दिन्थिनि, जोंनि मावनायजों जिसु ख्रिस्टखौ दिन्थिनि, जोंनि बुंनायजों जिसु ख्रिस्टखौ दिन्थिनि, जोंनि जानाय लोंनायजों जिसु ख्रिस्टखौ दिन्थिनि। जों जि मावो, जों जायोब्लाबो, जों लोङोब्लाबो बे जिसु ख्रिस्टनि गौरबनि थाखाय जोङो खामानि मावनि आरो बेनि हबु बार्तानि थाखाय जों खामानि मावनि। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोन्दों, माबा मोनसे बाथ्राखौ सोलोंनो हादों। दे अब्ला इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह, बयहाबो सुख शान्ति जाथोंसै। थेंक इउ।